पुलानो मीटिंग उकलो कबाखा तंगोदे इनर उकलो फाइव दिता मा आय बायरो सिनि पेकरजला टाइम मोहनपुर एडीसी ब्लेसनि अंगै दिनै जों सिनि एडीसी हापां ताई दिनै पुला जे एडीसी अधिवेशन चलिमानि अधिवेशन पुलानो जे सिनि गेटार टिपारलेन आ डिमानो तुइ जे पुला अधिवेशन पेस खाइका आ पेस खाइमेन बागै जों बुबाग्रा जेहेतु पुलान थेके साजाक जे गेटार टिपारलेन जों आबर नायो जों आबनो आनि नाहारमुं आबनो आं मुख थांखायनि जे बकक रुमानि अब पुला अधिवेशन ति साजामान बागै जों दिनै अ दुइटा बिसि तुइ काइसा रेलि खलाइका बुबाग्रा न हामबाय याफानान बागै ताई एडीसी हापां न अबाहाय किनो सिनि जे टिप्रासा बसंनि जे सिनि जे मानथाय सबथाय आबनो तेबो काहाम के एडीसी अधिवेशन तिसावै सिनि दफानो बाहायके कुसुगो थांमान आबनो नाहरैनो जों दिनै तंथलायै जों दिनै अर रेलि फैलिका प्राय 5टा থেকে जों आरम्भ खालामनानै दाबो बाथ्रालायो आर जों बुबाग्रा तेबो हामाय मारुओ बज बुसकां থেকে पुलान থেকে जे ग्रेटार टिपारलेन बागै जे डिमान्ड खायतोंमानि अब जों मुख थांनो ओंखारनो खाखाम खा बिसिङाव वानसुकासो आबन बागै बुबाग्रानो जों असिनि बिसि থেকে बेकरजला टाइम मोहनपुर बिसि থেকে हामबाय बेलाय बेलाय हामबाय मा याफाद अ हातिंखा हारिमंगल मोहनपुर एडीसी ब्लेस कमिटी एडीसी ब्लेसनि दंगर टीवी तिनी पुरुं कुतु हाय का जों रेलि मा खाइलिमा के अमा हाइसे जों साइमानो जे समय ससासित जिल्ला परिषद जे समय नामजागो आबनि सिमी 1982 नि सिमी जे एडीसी हापां चलि फेमेनि हाय का जों विशेष खाइनुका CPM ताई गणमुक्ति परिषद एलायन्स पूर्व जों नुका एडीसी हापां सामानि बंनि पूर्व सिनि तिब्रा बसंनि सिनि बुकुं बारा बसंनि बागै पार्मानेंट सल्यूशन बागै सिनि एडीसी अधिवेशन रको जे कक्ति सजां नांमारक आबति सजाग्या एरपरे जों नुफिके तामो 2000 हाय IPFT होनैनाय सिनि एडीसी हापां हाय फाइपिउका जों आफोरबो ताम नुका एडीसी अधिवेशन मुंसाफानो सिनि पार्मानेंट सल्यूशन सिनि बुकुं बारा रंनि बागै जों मुंसा आजागा कक कासमान नुगिया ताबुक तिनि सिक जरा सिनि बुबाग्रानि साइतुं मुंबाय सिनि महाराजनि साइतुं मुंबाय तिनि 2021 of हायनाय सिनि स्राय सिनि तिप्रामथा संगा जागा एडीसी गवर्नमेंट फर्म खाइका बुबाग्रानि साइतुं मुंबाय तेयो एडीसी हापां गवर्नमेंट फर्म खाइमनि लगिनो तिनि 24 तारिख तिनि फार्स्ट अधिवेशन आसुखा अ जागाव सिनि बुबाग्रा आगिसंनो सामा तंगो फार्स्ट के मेन नंबर 1 डिमांड तंगनाय अ ग्रेटार टिपारलेन सिनि बरकनि कुसुं पार्मानेंट सल्यूशन नि बागै जों तामो खाइमान अब तिनि प्रमाण नुखाजों प्रमाण मांखा तिनि एडीसी अधिवेशन अ जागा ग्रेटार टिपारलेन को कासाका जों वानसगो जों ताइ पुइतुखायो खानानि बिसिङावनो सिनावो जों फुल मेजरिटी मानै अ बिल अलरेडी पासजों थानाय जों हानि बागै बुबाग्रानो जों हामबायरि बाया तेबो सिनि बुसकांगो तंख अ एडीसी हापां ते बुबाग्रानि साइतुं मुंबाय अ जागाव तिनि ग्रेटार टिपारलेननि फार्स्ट डिमान्ड क्लासिफिकेशन बेलाय तंथका हानि बागै सिनो आमसाइनि सिनो एलाकानि बोरै चेला जत जों आसुगै बाथगै तंमालालिया जतन खाटुं खाजा खायने जों अबनो तंथक जागायने जों रेली मुभमेंट खायलेका ओंखाम दारनि बुं दं आनि मुं सहदेव देबबर्मा आं ताबो तिप्रामथनि गाबोदी जुननि युथनि फाइनेन्स सेक्रेटारि